खायमाने बम हाय वान समों मावै ओ जागा तिनि फायजा ओ प्रोग्राम जों र फायमाने वान समों के हाय सिनि आगे परम्परा जे कृष्टि संस्कृति सिनि हाजार बोसोराव सिनि जेता कास्टम दंमोन ओ कास्टम रखा खायनि बां जों कारण जों ताबो तुले के सिटी सिनि कृष्टि संस्कृति न दंसकाय किछु बरक सिनि समाजनो सबायनि बाङै वासक दं कारण जों त बिजाबले कारण सिनि 440 বছর 84 বছর যে রাজারাव सिनि दुर्गा पूजा कायथों सिनि दंग विशेष के जों त राजधर्मनो पालन खायो हमने ओ राजधर्मनो एक समय सिनि दुर्गा पूजा कायफोर सिलेबि कपु फैदों सिनि माइलमा फुलामा पूजा जों मा खालिया बन्द खायजाखा सिनि कथार बाव गयरानि लामप्रावाथ बनो पूजा खायबो जों जारा असाय बा बारवा तने बुजा तगजांखा हायदेबा ओंखाय एक्चुअली जों अमाय जदि इ हांखे अमाय जों दाबि खायनो मिसिन खायसिनि मनो बांसिन सायो के सिनि तैबो जोंनो सबायनि बागै बिसाथारनाय अमाय दा हानि बांनो साथार माने जों मदेमा थागमानो जतरसों बिदो जनजाति सुरक्षा मन्त्री जखन दाखका आरो जत साजावै जों आरो फथंलाय फथे थाथि आसार नों त कायसा त्रिपुरा काउन्सिल हदनि चेयरमैन हाँ चेयरमैन होते बा अब त्रिपुरा काउन्सिल हदावखे अकक माने जानक जग दे जत फालेन नानै बा अमाय रखने नु एज चेयरमैन हो आं त काउन्सिल हदानि चेयरमैन या एडवाइजर बरनि थेके कमिटि थेके आं बरनो कल खालिया बरनो कल खालिया माने बरनो तमा फायदा इनके जों आगेरखौ सालायमा दङ अमा त नन पलिटिकल नि प्रसार दं ताबो हागेनि सालाक दंहाय दे इनके जों नन पलिटिकल त जतन थांमोन हाजाकेबा थांने हादैगाता थांदि अमायके जों आगेबोनो सालायजाक दं दा कारण जतनो याने मौलिक अधिकार न सामुं फोनांदि हागे सालायजाक दं दा हायमा सर अरो जे अमायके जुदि प्रोग्राम रखायके हाके सिनि आगेनि रीति नीति बा सिनि जे हिन्दू दंने किफिल द फाइपेना बाहाय वान सब मोनसे आनि वासो मुखा हायनो कारण चिनि जे आगेनि जे कृष्टि संस्कृति जारा बिलुप्त खायनो नायखौना आनि आसा अवश्य बर किराव फैनो कारण बराव गयबाय बुल बुजा बुदि बुजब जावैसि बराव थांमोने कारण आनि सम्मान रखा खायनो आं माखायनो हे देबा आनि कर्तव्य पालन खायनो आं माखायनो हे देबा आनि परम्परा सृष्टि कृष्टिनो रखा खायनो आं माखायनो बुकिसु बर रक गयबाय बादि जागै अमायके थांखा बर अवश्य बुझिनाय अमायदा आर सिनि आशा बरक जदि सिनि कृष्टि संस्कृति आगे बरक जारा सिनि धर्मनो जागाय थांनायाव बरक आफोर बरक साइ थाङो आइजेनि तमुं तंलिया आइजेनि सामुं चालिया आइजेनि कामुं कालिया माने त एकदम जोंबा खारां थांखाय देबा इनके जों हायके बरकनि जे प्रायपं तमनि बत अवश्य न माथाय क्रिया आनि आसाम दा माथाय क्रिया अमाय इनके ओ माथायनो जदि जों दाबाव संविधान संशोधन खायै जदि बरनो एसटी के बातिल खायरमाके आनि आशा जतनो हाहायनो जिनियर किफिल फायबे अमाय आनि आसाम दा आसा ता कायसम दं माने सिनि बरक बाय बा बनि बरक कायजा खाखे आरो दुटा फेसिलिटी मान माने नगा कायसांगा बिहिगनि फेसिलिटी एसटी माने ता कायसा बसानि एसटी मान इनके आमरक नले नक वानसं तो तंग सर आमा बातिल खाय सिनि वासं हेके महाय आं बार सिनि ताकले हदानि एडवाइजर नि मौजार गुआंगु कौन साखा कारण विशेष के सिनि एसटी न केंद्र खाय कारण सिनि बरिके एसटी देबा इनके आरो जदि सि ब्रक नाल हांके बुइसन नाल हांके ओ बहिनि मुङै जागा पायो गलं पायो हाय तो देबा इनके बनो मथागनि बाय तमा खाय मायता बनो खाय साखा इनके आं इतिमध्ये न सिनि हदानो बो साइरखा कारण हदा बो एडवाइजर तमनि देबा हदा बो साइरखा इतिमध्ये न बनो संशोधन माखाने एवं संशोधन माखाने ओ व्यवस्था न इनके आं जखन हदा पर तंफ्रो बर' नेशनेल नि कनभेन्स नि कायसा कमिटि नि सदस्य आं फन खायजाका दो सिनि अरो जोंनाय तमनि बरक एकै अवस्था सिनि अरो हाय कितंगा माने एसटी न बरक नागै एसटी नि मनो बरक बुक खायदंगा इनके बरक न इतिमध्ये न नियाव कास्टमनि जे ल
বনো সংশোধন খাইন ইতিমধ্যে দরকার দंखानि অলি মাহাই মনে কারণ जों যত যদি এক মাখাইছি খাইছিয়া দেবা মাহাই जों তাকলে পেস কে ইতিমধ্যে जों বনো খাইনে নাंनाय খাইनि साखदा हामबाय सार